मा बुंगोन बे समाव? मैयानि सानाबो मोजांमोन। दिनैनि ब्रेक आरो गाबोननि साना मोजां। मैयानिखौ बुंग्रो नागिरदों आङो। मैया जोंनि गोदो जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बा बिथांनि जि थांखिमोन बर' माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय संकसनिफ्राय सदियासिम मोनसे आलादा रायजो सोरजिनांगौ। बियो मोननै एकर्ड जालांबाय। बियो फैनानै 5/9 फैबाय। थामथि एकर्डआव जेरावनोखि NDB, एबसु, UBPO गासैबो लोगो नांनानै जि एकर्ड खालामबाय, बै एकर्डनि गेजेरजों बियो गहपुरसिम बिनि जि गामि सोसननाय बे हाबाफारिया जागायबाय आरो फेस वाइजआव बे गामिखौ सोयै गासैबो जिखिनि क्लेम खालामनाय गामि जेरावनोखि जोंनि हारिनि सुबुङा बारा दङ बे गामिफोरखौ सोजोबनाय जागोन। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै थिग खालामनाय जादों। दा बिनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो आं रोजा रोजा साबायखर बावो। मानोना रोजा रोजा जोंनि मुंख्लंफोरनि जि मोनसे सिमांमोन आरो बिथांमोननि जि बावसोमनाय बियो दिनै मोगथाङाव महर मोननो थांगासिनो दङ। बावैसो जाबाय थानाय जि आसाम एसेमब्लि बेवहाय गिबि चिफ मिनिस्टार हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एसेमब्लियाव जोबोद रोखा रोखा बुंदों जे बिटिआर गोरोबथानि मोनसे क्लज बायदियै जे बेखौ गहपुरसिम बिनि गामिफोर सोनाया जागोन होननानै एसेमब्लि स्टेटमेन्टआव एसेमब्लियाव बिथाङा बिबुंथि होनायाव रोखा रोखा बुंदों। दा बिनि थाखायनो जोंनि हारिनि थाखाय बियो गिदिर मोनसे एचिभमेन्ट होननानै बुंनांगोन आरो बेबो मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर मोजां खौरां। नाथायबा डिस्ट्रिक्टआ बेवहाय मेनसन जायासै। डिस्ट्रिक्ट माने बे डिस्ट्रिक्ट मेनसन जानायखायनोथ' गामिया मेनसन जादों। गामिया डिस्ट्रिक्ट गैयालासिनोथ' गामि जाया। डिस्ट्रिक्ट थानायखायनो गामि जादों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।